गिबियावनो बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आङो सुखु गोजोन बे आयदानि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना खोनासं आरो हानायमानि बेखौ फल' खालामनो हायोबा मोजां। सुखु गोजोन एबा गोजोननाय। गोजोननायनि थाखाय मानसिया दिनै जोबोद खाराव माराव। मुलुगाव जेसेबांनाखि मानसि दङ, सुबुं दङ, बिसोर बयबो गोजोननायखौ लुबैयो। गोजोननाय एबा सुखु गोजोननि थाखायनो मानसिया दिनै गोबां रोखोमै खामानि मावो, बायदिसिना सानो आरो गावसोरनि साननायखौ मोगथाङाव जाफुंहोनो नाजायो। गुबैयै गोजोननाया मानसिनिल' नङा, मानसिनि अनगायै माखासे जिब जुनार, दाउसिन दाउला, एम्फौ एनलाफ्राबो गोजोननायखौ लुबैयो। गोजोननायनि थाखाय मानसिया गोबां खामानि मावो। सोरबा गावखौ गोजोन होनो थाखाय दिनै मेथाइ रोजाबनो हमदों, सोरबा खन्थाइ लिरनो हमदों, सोरबा बेबायदिनो मोसानाय, मुसुरनाय, बिनिफ्राय गेलेनाय बेफोरबायदि खामानिखौ मावदों। बिनि अनगायैबो माखासे मानसिफोरा दिनै गावनि गोजोननायखौ अरायथा लाखिनो थाखाय सानफ्रामबो दिनै खौथि खौथि रां आरजिनो हमदों। बेबायदिनो जोङो नुनो मोनो गोबां मानसिफ्रानो दिनै बिबुंथि लाखिनानै गुबुनखौ गोजोन होनो हायो आरो गावबो गोजोननाय लानो हायो। मानसिनि गोजोननायफ्रा गुबुन गुबुन जायो। मानसिया सोरबा सोरखौबा मदद होनानै गोजोननाय मोनो, सोरबा सोरखौबा दुखु होनानैबो गोजोननाय मोनो, सोरबा सोरनिबा माबा मोनसे खहा खालामनानै एबा लाखोमानानै गोजोननाय मोनो, सोरबा सोरखौबा रांखावरि मदद होनानै, फोरोंनानै, थुलुंगा होनानै गोजोननाय मोनो। बेबायदिनो गासै सुबुंफ्रानो गावखौ गोजोन होनो थाखाय दिनै गुबुन गुबुन राहा आरो लामाफोर थायो। मानसिनि बेलायाव मेगन गोनां, आथिं आखाइ गोनांफ्राल' नङा, दिनै मेगन गैयै खाना, बेंगुरा, बबा बिसोरबो दिनै गोजोननायखौ लुबैयो। सोरबा गोथाव गोथाव जानानै गोजोननाय मोनो, दिनै सोरबा रेलगारि, एर'प्लेन, जाहाज गाखोनानै दिनै गोजोननाय मोनो, गोदान गोदान जायगा बेरायनानै दिनै गोजोननाय मोनो। बेबायदिनो सोरबा सोरबा दिनै जायै लोङै सानफ्रोमबो रंजा बाजा थानायनि दिनै गोजोननाय मोनो। जों मिथिगौ गासै सुबुंहानो गोजोननाय आरो सुखु गोजोननि बेलायाव गुबुन गुबुन जायो। सोरबा गुबुन मोनसे खामानि मावनानै गोजोननाय मोनो, नाथाय बे रोखोमै गुबुन सोरबा सासेया गोजोननाय मोनाबो जानो हागौ। बेखायनो दिनै जोङो संसाराव एबा मुलुगाव बायदि रोखोमनि मानसिखौ नुनो मोनो। सोरबा गाज्रि खामानि मावनानै गोजोननाय मोनो आरो सोरबा मोजां खामानि मावनानै गोजोननाय मोनो। गाज्रि खामानि मावनानै गोजोननाय मोननाय आरो मोजां खामानि मावनानै मोननाय गोजोननाय बियो गाव गावबागावनि चइस एबा गाव गावनि सायख'नाय। सोरबा सोरबा दिनै दुखु जानानैबो जोङो गोजोननायखौ नुनो मोनो। सोरबा सोरबा सानफ्रोमबो मिनि बालायै थानाय, सानफ्रोमबो रंजा बाजायै थानानै गोजोननाय मोननायखौ जोङो नुनो मोनो। लोगोफोर, जोङो सुखुयै थानांगोन आरो बयखौबो सुखुयै थानो फोरोंनाया मोजां। बयहाबो सुखुयै थानो हानाय आरो गोजोनै थानो हानायनि मोन्थाय दङ। बयहाबो बे मुलुगाव जायगा दङ, मोन्थाय दङ। नाथाय जोङो गाज्रि खामानि मावनानै गोजोननाय लानायखौ नागारनांगोन। गाज्रियै दिनै समाजाव माखासे हाबा मावनाय आरो गाज्रि आखल फोरोंनायफोरखौ दिनै जोङो नागारनांगोन। सानसुमैगिरिफोरा एबा माखासे गेदेर गेदेर लिरगिरिफोरा बुंदों, गोजोननाया मोननै रोखोमनि। दान्दिसेनि मोननाय गोजोननाय आरो अरायथानि मोननाय गोजोननाय। दान्दिसेनि मोननाय गोजोननायफ्रा जादों गाज्रि खामानि मावनानै मोननाय गोजोननाय, जेरै सोरखौबा थगायनानै गोजोननाय, सोरनिबा माबा मोनसे लाखोमानानै गोजोननाय, सोरनिबा खहा खालामनानै एबा सोरखौबा सोंखारिनानै मोननाय गोजोननाय। नाथाय अरायथानि गोजोननाया जादों सोरखौबा थुलुंगा होनाय, सोरखौबा मोजाङै फोरोंनाय, सोरनिबा मदद खालामनाय आरो सोरखौबा
जेब्लाबो गावनि आंगो बायदि साननानै बेखौ खांनाय आरो अनसायनाय। लोगोफोर, गोजोननाया जिउआव गोनांथार आरो बे गोजोननायखौ जोङो मोजां खामानि मावनानै आरजिनांगोन, मोजां बाथ्रा बुंनानै आरजिनांगोन, मोजां थुलुंगा होनानै सोरनिबा मोजां लामा दिन्थिनानै जोङो बेखौ आरजिनांगोन।